बड'लेण्ड सोमावसारनाय आसाम 50-50 आव बाहागो लादोंमोन मेघालय रायजोनि बर'फोराबो। बिटिआर सुक्तिया बिटिआरनि बायजोनि थाखाय जेबो मोजां जायाखै। टिक्रिकिल्ला हालामनि बर'दल दंगा गामिनि बाथौ आर'ज गाबनायनि गेजेरजों ओरैबायदि बुङोदि दुलाराय बाथौ महासभानि जि थांखि लादों बिजों आगान सुरफागोन होनना फोरमायो। लोगोसेयै मेघालय सोरखारा मेघालयनि बर'फोरखौ जेबो मदद खालामा आरो माबा मोनसेबाबो बिनो थांब्लाबो खोनासङा होननानै बुंथियो आरो ओरैबायदि बुङोदि आसाम 50-50 फरायसा आफादनि जानानै मेघालयनि बर' रायजो राजाफोरा क'क्राझार लखिमपुर बायदि जिल्लायाव आसाम 50-50 होननायाव हेफाजाब होदोंमोन होननानै फोरमायो। बेनि अनगायैबो ओरैबायदि फोरमायो दि बिटिआर जानाया बिटिआर ओनसोलनि थाखायल' मोजां आरो मदद मोनो आरो जौगानो मोनदों होननानै बुंथियो। बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोराबो ज'ज'यै आन्दलनाव बाहागो लादोंमोन होननानै फोरमायो। आसाम 50-50 होननाय समनिफ्रायनो आन्दलनखौ खालामबोबाय थादोंमोन होननानै फोरमायो। दा नैबे समाव नोंथांमोन जायानो हाथा हामा जानानै जोंहा गोजान धेमाजिनिफ्राय सफैनो हानाय जोंहा अरुण ब्रह्मनि चेनेलखौ गिबियावनो बरायबाय, बिथांखौ साबायखर बावबाय। दा जोंनि नैबेयाव खना खनस्लायाव थानाय जोङो मेघालयआव दा नैबे टिक्रिकिल्ला ओनसोल बियो जोंनि गामिया बर'दल दंगा गामि। दा बेयाव जोङो बे मोजोमसे बर'आ बे गामिसेया दा जोंहा बेयाव न'खरखौ सानब्ला 100नि एसे बारा दङ जोंहा न'खरा। दा बेयाव जोङो मोनसे नैबे बाथौ थानसालि गोथार बाथौ थानसालि लुनानै जों बेयावनो आफा इसोर बोराइ बाथौखौ जों सिबिबाय थायो। आरो जोंहा नैबे आफा इसोरनि नैबे देरायानो जोंहा नैबे बाथौ धोरोमानो जोंखौ खाजबनानै लाखिनायनि मोनसे गोहोमखौ जों बेयावनो मोनदांनानै दङ। आरो जेयाव सैथो गोथार गोग्गो आफा इसोर बोराइ बाथौखौ जों सिबिनानै जोंनि संसार जालांनाय बिथिङाव जोङो जोबोद गोहोम मोनो आरो बेबादिनो जोङो सोलिगासिनो थायो। दा बाथ्राया जाहैबाय जोङो दा बेयाव मोजोमसे बर'आ जोङो जे बाथौ धोरोमखौ जोङो सिबिनानै दङ। दा जों दिनै नैबे जेठ दाननि सेथि सप्तायाव जोङो दा नैबे मंगलबारायाव जोङो दिनैनि बे गोथार आरजखौ जोङो खननानै जोङो बेबायदिनो जोङो बेबायदि मंगलबार खालि प्रत्येक मंगलबार खालिनो गंफ्रोमबो मंगलबार खालिनो जोङो बे बाथौ आर'जखौ जोङो जुरियो आरो माब्लाफोर आफोद बिफोद खैफोदनि माबाफोर समाव फोरबोफोराव थेवब्लाबो जों आफा इसोरनि माबायाव बेयाव खुंनानै जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ बेयाव जों फुजियो। आरो बे समाव जिहेतु नोंथांमोननि दा जाहैबाय जोंहा दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमा बा बाथौ महासभाया जि हाबाफारिखौ मावफुंनानै दङ, जों बेयाव बिथांमोनजोंबो लोगोसे जोङो बिथांमोनजों जयेन जानानै बिथांमोनजों दाजाबलायनानै जोङो मोनसे जानानै बिथांमोननिजों जोङो सावरायहैफायो, बिथांमोनजों जोङो बिसोर मदद हेफाजाब हैफायो आरो बिथांमोनजों सावरायलायनानै जे बाथौ धोरोमनि थांखिया मा लादों जे मोनसे बाथौ धोरोमखौ ओरैबायदि थांखि लानानै मोनसेनो जाहाथे बाथौ धोरोमारिफोरा मोनसे नियमजोंनो सोलिनो हायो नामा। बाथ्राया जाहैबाय खौसेथि लाबोनायनि बाथ्रा दं बेयाव। दा बेखौनो जोङो दा बाथौ महासभाया जि थांखिफोरखौ लादों, जि नियमावलि आसार खान्थिखौ लादों, धोरोम खान्थिफोरखौ लादों, जों बे रोखोमैनो जोंनि थानाय हयथ' जोंनि नैबे गोजाम सोलिबोनाय आसार खान्थिजों गोरोबनायखौ जों नुनो सभा जा दङ, माबानि स्टेट कमिटि दङ, मेघालय स्टेट कमिटि साहित्य सभा दङ। दा बेनिफ्राय नै फरायसा आफादबो दङ, मेघालया एबसु दङ। दा बेबायदिनो जोङो सोलिनानै दं आरो दा माखासे ओरैनो आइजो आफादफोरबो दङ। आरो नोंथांमोना माबायदि सोमोन्दो लायो? दा जोङो माबा कनफारेन्स जानायफोराव थाङो, सेमिनार जानायफोराव थाङो, एबसुनिखौनो बुं, बर' साहित्य सभानिखौनो बुं, बाथौ गौथुमनि बाथ्राखौनो बुं, जोंबो थाङो, थांनानै हेफाजाब मदद होयो, बाहागो लाफायो, सावरायफायो आरो बेबायदिनो मा थांखिफोर लायो जों बेखौ बेबायदिनो सोलिनो नाजायो लोगोसेनो। आरो नोंथांमोना जिहेतु बर'आ गोबां डिमान्ड खालामबोबाय बड'लेण्ड, नोंथांमोना माबायदि बाहागो लादोंमोन? दा गोदो जोंनि माबायाव जोङो जे एबसु आन्दलन आसाम 50-50 होननानै बै बड'लेण्ड जेब्ला दाबि खालामदों,
फरायसा आफादफोरा दा फरायसा आफाद जानानै जोंबो बिथांमोनजों हेफाजाब हैदोंमोन लखिपुराव जोङो धरना हैदोंमोन दुधनायाव थांनानै धरना हैदोंमोन क'क्राझारावबो थांनानै जों रिलि खालामहैदोंमोन बै समाव आरो बिदिनो बै समाव मोनसे बिटिसि जाबोबाय ना बड'लेण्ड जादों बड'लेण्ड जानायनि उनावबो सोलिबोदों सरकारा नाथाय जों नुनो मोननायाव ओरैनो दा बेयाव डेभेलप जायैनो दिनै बिटिआरसिम सफैबाय बिटिआर जानानै सोलिनानै दङ दा बिटिआर जानानै सोलिनायाव बेनिफ्राय बाथ्राया जाहैबाय बे बिटिआर ओनसोलनिल' बर'फोरनि थाखायल' हयथ' मोजां जानानै दं बे बांसिन बिसोरसो मोनसे मददफोरखौ मोननानै दं बिसोरनि थाखायसो खामानि मोजां जानानै दं नाथाय बे बाहेरायाव थानाय बर'फोराबोथ' लोगोसेनो आन्दलन खालामफादोंमोन आसाम 50-50निफ्राय बैनिफ्रायनो दासिमहालागै आन्दलनखौ खालामबोनानै दं फुरा बावसोमबोनानै दं नाथाय बिथांमोना जेबो मोनाखै दा नैबेयाव मोनसे जाहैबाय दा नैबे मोनसे आन्दलन फैबाय UBPO इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसनफोरा मोनसे आन्दलन मुभमेन्ट लाबोबाय बे लाबोयैनो आन्दलननि फर्जायाव बिथांमोना दा बर' कासारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोननो हादों दा बेयाव जों बिराद आसा खालामो जोंबो बिथांमोनजों लोगोसे थानानै मानो होनब्ला जोंबो आउट अफ बिटिसि आउट अफ स्टेटब्लाबो बिथांमोना जोंखौ एसुरेन्स होदो जे जोंबो बिथांमोनजों लोगोसे थाफानानै जे बिथांमोननिफ्राय माबा मोनसे मोनबोनायनि लामाखौ बिथांमोना होगोन होननानै जोंनो आसा होदों आरो महासभाया जेखौ थांखि लादों बेखौ आजावनो जोंहा खोब गोरलैयैनो जों आजावना लादों आरो बे रोखोमैनो जोङो दुलाराय बाथौ महासभाया जेखौ थांखिखौ लादों बेजों जों गोरोबथि होनानै आगान सुरफानो हादों। बेनिफ्राय माबायदि नोंथांमोनखौ मा नोजोरै नायो बे मेघालयनि दा जोङो साननो थाङोब्ला दा बुंनो थाङोब्ला मेघालय सरकारा ओरैबायदि दा जोङो मुस्थिमै जों बिराद खम संख्यक जोङो बर'फोरहा दा बेयाव मोनसे बे माबानि राजनितिकनि जे माबा परिबेस राजनितिकनि चाल बेयावथ' जनसंख्या बुरजा नङाब्ला बिसोरखौ फात्ता होखाया दा बेबादिनो बे रोखोमावनो जोंबो हयथ' बर'फोरा फात्ता होजाया माबा मोनसे बिनो थांब्लाबो जोंखौ खोनासङा बेबायदि जाहैयो दा मोनसे अनसुंथाइ मोनदोंब्लाबो जों मोनदों सासे MLA मनिन्द्र राभा दंमोन जोंहा बिथाङा बेयाव 90,000 थाखा होनानै दा जों रायजोफोरा ज' जादलायनानै खांलायनानै माबालायनानै नैबे बाथौ थानसालिखौ जों लुनाय जादों आरो बिनि अनगायै जाहा थांनाय नैबे बिटिसि सरकारफोराबो जोंखौ सम सम फैनानै जों बेयाव थांनानै माबाफोर मोनगोन नामा ओरैबायदि मोनसे माबा जानायाव जोंहा जे बैसागो समाव जोङो बिथाङा खेबसे बेरायनो फैदोंमोन बेरायनो फैनायाव जायानो आगोलनि चिफ माने हाग्रामा महिलारि बिथाङा फैनानै नायबाय जोंनि आर'ज खन्नाय आरिनाय हारिमुखौ नुनानै बिथाङा हयथ' खुसि जाबाय गोजोननाय मोनबाय इयाव 50,000 जोंनो दोनलांदों जे नोंथांमोना जे माने बैसागोआव रंजानाय बाजानायनि थाखाय आं दोनलांबाय होननानै दोनलांदों दा बिनि थाखाय जों बिथांखौ जोबोद गोसो खुसि आजावजा साबायखर बावदों। आफादफोर नोंथांमोनाव दंना गैया? दङ जोंहा बाथौ गौथुमजों लोगोसेनो थानाय जोंहा गोदोनिफ्रायनो दंमोन जेराव बर' बार'दल होननाय बे बर' बार'दलजोंनो जोङो खाजोबनानै जे बाथौ धोरोमनि बे मोनसे आफाद जानानै दंमोन बियो बे दा बे उनाव बै गोदो बे माबाया बाथौ महासभाया दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुममोन बे आब्रु होननानै बुङोमोन थोंजोङैनो दा बेजोंबो जों दंफाबोयोमोन बिदिनो दा जोंहा माहारियारि आफाद होनोब्ला जोंहा दा बेदे मदद खालामहरनांगौ नायनांगौ दा जोंना नैबेयाव जों दिनै बाथौ थानसालि लुनायफोरावबो जोंखौ हेफाजाब होनांगोन जोंनो मदद हरनांगोन दिनै माबा मोनसे स्कुल लुनायखौनो होन माबा मोनसे जोंहा आफादनि माबा मोनसे अफिस न' लुनायखौनो बुं बिथांमोना बेयावबो होनांगोन बा जोंनि बोथोर बादालि फैनायफोराव बैसागो रंजा बाजा समाव एसे एनै जोंहा रां रुफाफोरनि गोनांथि जायो बेयावबो हयथ' बिथांमोननिफ्राय जोङो खावलायगोन जे जोंनोबो मदद नांगौ बिथांमोननिफ्राय जों आसा खालामो बेफोरखौ बिथांमोना जोंखौ मदद खालामगोन होननानै।